खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दाखालि आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन, ओमफ्रायथ' आं बाथ्राखौ बुंगोन। बेखौ बुंनायनि सिगां नैबे मोनसे भिडिअखौसो एसे नायग्रोनानै लानि। इन्टारेस्ट जादों आरो मजाबो जादों, मोजांबो जादों। बिटिसिनि एमएलए लोगोसे आरो इएम सारमोननि माखासे रंजानाय, बिसोरो ओरैनो थाया, पलिटिक्सआवल' नांथाबनानै थाया, बिसोरो राजखान्थियावल' सिथाबनानै थाया। फुरा बे कालसार बिथिङावबो, दामनाय देनाय बिथिङावबो, मेथाइ खननाय मुसुरनाय ना, जानो हागौ बियो खुब सम्भब बे भिडिअआ माबा मोनसे फिसानो गावसोरनि लोगोफोरखौ लालायनानै बा गावसोरनि बैसोनि समब्रा समब्रिफोरजों एसे मोनसे इन्टारेस्ट रंजानाय हाबाफारि लादोंमोनदां, माबा मोनसे प्रग्रामनि थाखाय आरोखि ना। थ' जों नायग्रोनानै लानि एसे। बाथ्राया जाहैबाय मा, जियानो जाया मानो रंजानांगौ, रंजा खुसि खुसियै थानांगौ, रंजायै बाजायै खुसियै माने मा थानांगौ आरोखि। जों बयबो लुबैयो मिनि खुसि रंजा बाजा थानांगौ। थ' बाथ्राया जाहैबाय, दाखालि गोबाङानो गोबां खोथा लिरहरदों। अफ्रिया हाग्रामानिफ्राय बा बिपिएफनिफ्राय जेबो मोनाखैदां ना, बेफोरबायदि ओंखायसो दिनैहाय बिपिएफखौ एसे बुंलायबाय। बुंदों आरोबाव खायफाया बुंदों, आवगोल इउपिपिएल सरकार थानाय समावनो बेफोरबायदि बुंनाय मोनबाबो बेसेबां मोजां जागौमोन ना, बेफोरबायदि। आं दाबो बुंगोन, इउपिपिएलआ आंनो आंनि न'आव फैनानै फैसा बिदिनो 20-30 लाखसो आंनो न'आव लाबोना होफैदोंमोन। आङो बे फैसाखौ होलांनाय मोनबा 20-30 लाखआ एसे अभार बुंदों आङो, एसे बारा जाबाय बियो। बिदिनो 10-15 लाख लाबोदों आंनि रुमाव, लाबोनानै आदा नोंनो लाबोबाय, बेखौ थोदो, इदि आर'नाइ गानहैनोसै। आं जाम्बाबो नङा, बुरबकबो नङा आङो। आं जाय राजखान्थिखौ मोजां मोनाब्लाथाय मोजां मोना, आरो सासे दैदेनगिरिनि थाखाय आङो इउपिपिएलखौ बुंनो गोनां जादों। सासेल' नङा, साथामसोनि थाखाय आं बुंनो गोनां बायध'ता जादों। थारमाने बिसोरो दिनै अनलि राजनितिक गावनि पावार गादि बेखौल' लुबैयो इउपिपिएलनो। दिनैबो बुंबावगोन आं बेखौ। सोर नाम्बार 1 प्रमद बर', बिबोथ' गादिल' लुबैयो, जेबो गैया। सोरनिबा खोथा फारसे माबा मोनसे सिन्था खालामनाय, बे समाव जेबो गैया, पावाराव दङ समाव। दिनैनि दिनाव नै पावार गैला, जोब्बाय। मानो जिर' जाखो? बे इउपिपिएलनि जायफोर आइटिसिएल, जायफोर मोखां खोन्थानानै बाथ्रा बुङोना, बै बेक्तिफोरा नायदो मानो दिनै इउपिपिएलनो दिनैहाय जिर' खालामखो। एमएलएआवहाय मानो खालामनो गोनां जाखो? रायजो राजाफ्राव मानो जिर' खालामदों? बेखौ गावखौ एसे दांनाय, बिनि उनावहाय सोरनिबा बिथिङाव बुंनाया मोजां। आरो सासे बेक्तिया बुजायबावदों, नों आंखौ बुजायनांगौ दरखारबो गैया, आरो नों आंखौ बुजायनो सोर, आरो नों आंखौ एडभाइस होनो नों सोर? आंखौ एडभाइस होनांगौबो दरखारबो गैया, आरो नोंसोरनि बुजायनाया आंनि ब्रेनाव हाबनायबो नङा, मोनथिबाय, हाबनायबो नङा, आरो आंनोबो नाङा, दरखारबो नङा। आं जेखौ मोजां मोनदों आं बेखौ सिदाबो, गाज्रि मोनदों बेखौ सिदा बाथ्रा बुंगोन, आरो जायखौ मोजां मोनदोंब्लाथाय मोनदों, सिदाखा, ओरैबो गैया। गावनि डिसिसन, रावनिबो डिसिसन गैया। जेब्ला आफादाव थादोंमोन अब्लानि समाव जों आर्मि फरमेसनजों खानानै दोनजादोंमोन। बै समाव खाना दोनजादों। आर्मि फरमेसन रुल डिसिप्लिन जों बेफोरखौ मेनटेन खालामनांगौ, मानिनांगौ जायोमोन। आंनि सिनियर थायोबा बेखौ फंसेबो बाथ्रा बुंनो मोनामोन। नाथाय दा आं इन्डिपेन्डेन्ट जानाय हिसाबै आं दिनै राजखान्थिखौ सोरबा सासेखौ मोजां मोननो हागौ। दिनै नों सोरबा सासेखौ बुजायलायनाय बा बुंलायनाय ना, बिनि बाथ्राखौ लानानै बाथ्रा बुंनाय, नों बुरबक नङा होनबा? नों आंखौ बुजायलायनोलाय सोरथो? नोंनि बुजायनाय बायदि आं थांगोन नामा?
सोरनिबा बुजायनायफोरबायदि आं नामबो लानो नाङा बे बेक्तिनिबो माबाखौ लानो सानाखै आङो थ' जेखियानो जाला थ' UPPLनि समाव NDFBआ नोगोद खस्थ' मोन्दों बिराद खस्थ' होदों प्रब्लेम होदों सानैसोल'नो बिल्डिं लुनो हादों बाद बाखि जेबो गैया रुजुग्राया MCLA काउन्सिलाव गेलेदोंमोन मानोथो रग' जेनफैनो गोनां जादों उल्था मानोथो बिनोलाय भट होआसै मानोथो दिनै UPPLनि बै सोद्रोमाफोरा मानोथो दिनैलाय एबसुफ्रालाय मानोथो रुजुनो भट होनांगौ उमुगनो नैबे गबिन्द बसुमतारिनो होनांगौ उमुगनो होनांगौ मानो बुङासै मानो ओंखारनानै देरहाहोनो हायासै गबिन्द चन्द्र बसुमतारिखौलाय मानोथो दिनैहाय रुजुग्राखौलाय MCLA गेलेनाय समाव मानोथो देरहाहोनो हायासै फरायसा आफादनि बै बेक्तिया खिन्थु फरायसा आफादनिसो दै बियो एथ'राब गुबुनखौ बुजायलायनांगौ दरखार गैया नोङो हायोबा नोंनि न'खरनि मानसिफोरखौ एसे बुजायनाखौ नाजा आं बेखौल' बुंगोन गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गाज्रि खोथा बुंदोंबा क्षमा बा निमाहा बिना बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि